लोगोफोर सानदुंआ मोदानो ओइ माइ हाखांजोबलायबाय नारा गोजा जाजोब्बाय नारा बेसर फोनायनिखौ लाहार फाहार दा ओइ नै जोंनियाबो नाराबारि माइबारिया नाराबारि जाबाय बै बेसेगानि माइब्रा नाला सेन्देला माथो जायो सेन्देला 50 थाखानि मोननाय सेन्देला 50 थाखानि मोननाय सेन्देला आंनो खामानि गैथ्रा ओइ नोंथि माला गान दामि दामि मागासिनो नुहुरालै सिनायहरा मबाइला दामिद्रायना ओंखायनो सिनाया दामिद्रायथार ना हमनो फैदों आं ना इयाव बिसोरो हमना लाजोब्बाय थादों खामलाफ्रा मोनलायबाय ना दैयानो गैला बेयाव गैमाला दंलै हाजोब्बाय नारा जाजोब्बाय थौ मानामुनि मोनजासिगोन मानामुनि खिफि लेवा जाबोला उदै गाहाम जायो ओइ तो क्या बोलेगा कुछ भी बोलेगा ना ये मैं जी रग रग जादों आयो रग रग जासिदों थाबाय खोथिया थिलि नियाले माया गोलैबाय ओरै मोन सोर गायनाय माइ बियो माइ गायदो दब्लायसेमोनथाय नैबेसेना इसेमोनथाय नैबेसेमोन दां इयो हारसिं गायदो हारसिं गायखादों आङो नोंसिनि खिथाया मा नों दसेल'सो गायदों बेखौ आं हारसिं गायदों नैबेखौ बेयो दसे गायफादों आरो हारसिं गायजोबनो जाखादों माबा जादों नै इमान रग' रग' जादों आरो जाबावगौमोन हाब्रुआनो हाबजाना हालेवनाया खोथिया थिलिया इनो आरो खोथिया थिलिया ए मोनबाय नामा इलाय मोनबाय दा आलिया ने बे फार्स्ट ओंखारनाय मोनबाय र' ओइनो मोनांमारबाय ए खोथिया थिलिया इमान रग' रग' जादों माथो एखेसो जादों खेल गायालासिनो दोनसिगौमोन ना ए खनासो थाबावबायसो खोथिया थानानै एम्फौ जायो माइखौ नायखांबाय थांलायनोसै नै सान्दुंआ गोजा जा नायनायानो बेसेबा गोजान बोरमा लांसै देरबाय जोंना बोरमाया लोगोफोर सोरबा नांगौबा लांफैनो नैथिं गांसो दङ नै बुरा बुरा फैनांगोन आलिसिं माइ मोनाय बेयाव बेसरफोरनो एवलायनोसै ट्रेक्टरखौ मोनाखै एवनो जाथारबायमोन मा खालामनो नांगौबाबो मोना ट्रेक्टरनि फैसा थानायबाथ' लायसिगोन आं बालनि रागाजों ओंखारबाय आङो मा खालायनो टाइ होननायखौ मा थायदायलै सालायनाया ओरै गालायलाय गियारखौ माबायदिलै नै मानि मेसेजलै दे माबानि फैसा सोनाहरदो दहाय नुखादों निथबो खासिनि गाननांगौ बेमारि जादों सिं सानाय जादों ओमफ्राय आरो नै आखाइया लोरिदों बेफोर साखायनो ओरैखौनो खालामनो हाया नै सायो आया बुदों नै आयौ बुदोलै एसे गोजौसिन नैबे आंना बिदिनो गोजौखा होमबाबो बुदो खोमसिसि होनदों बिदिनो लाबा स्रां स्रां दोनदो जाबाय